दिनै नैथि हाबाफारि बायदियै फुंबिलियाव जोंहा इउपिपिएल हान्जानि फिरफिला दिखांनाय हाबाफारि बे हाबाफारिया जाखांबाय। मानगोनां जोंनि हान्जानि आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा जोंनि फिरफिलाखौ दिखोखांबाय। लोगोसेनो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि जोंनि हान्जानिनो मावफुं आफादगिरि राज्य सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथाङा मुंख्लं खाम्फायाव बिबार बावखांबाय। दसे उनाव जोंहा पेनेल डिसकासन दं पलिटिक्स अफ चेन्जनि सायाव आरो बेखौ आफादगिरिनि मासि लानानै दैदेनगोन जोंनि हान्जानिनो सासे लेङाइ आफादगिरि शब्दराम राभा बिथाङा दैदेनगोन, जायहा गुवाहाटी हाइकर्टआव नि उकिल बिथाङा बेखौ दैदेनगोन। आरो बेबायदि गुबुन गुबुन जोंनि जायफोर सेनियर दैदेनगिरिफोर दङ, जेरै मानगोनां इउजि ब्रह्म, रोनगोरा नार्जारी आरो गुबुन गुबुन जोंनि सेनियर दैदेनगिरिफोरा बावहाय रिसर्स पार्सन हिसाबै बिथांमोना बिबुंथि लाखिगोन, बाहागो लागोन। गासै 6,000 जोंहा दायो डेलिगेट्सफोर दङ, बिथांमोना बयबो बेयाव बाहागो लागोन। आरो बेबायदिनो फारि फारि जोंहा फुंनिफ्रायनो दिनै बुलुर बादायलायनाय दङ, काबादि बादायलायनाय दङ, बेबायदि हाबाफारिया दिनै दङ। आरो बेलासि भागै जोंहा माने हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ दिनै। मैया जोंहा स्पेसियेल डेलिगेट सेसन जादों लाइमोनफोरनि थाखाय। आरो बे सेसनाव जानाय जे बिथांमोननि जे सावरायनाय, बिथांमोननि जे थांखि, बे थांखिखौ लानानै दाहाय नैथि जोंनि जे डेलिगेट सेसन दङ बे सेसनाव सावरायलायनाय जागोन। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोङो खौरां बिजोङाव नुनो मोन्दों एबा खोनाबाय जे सासे बैसो जानाय सासे बुरि आइजोखौ दुथां मानसिफ्रा बिथांखौ गावनानै थांदों। जोङो दासिम जों जाहोनखौ मिथियाखैब्लाबो बे जाथायखौ जोङो गोख्रों रावजों निन्दा खालामो आरो थाबैनो जाहाथे संदाननानै जायफोर माने दुष्कृतिकारिया बिथांखौ गावथारलांबाय जाहाथे बिथांखौ संदाननानै साजा होनाय जायो। आरो जोंनि ओनसोलाव जाहाथे बेबायदि गोजोन थासारि फैनायखौ जाहाथे रावबो नस्थ' खालामनो हाया, बिनि थाखाय सरकारा जाहाथे राहा लायो, बिनि थाखाय आङो बे समाव गोख्रों रावजों सरकारखौ खावलायदों।